रायजोफोर बेंगलराव थानाय आर्बान कम्पानि मावग्राफ्रा माबायदि मावो आरो बिसिनि इनकामा मा बेनि सोमोन्दै बेंज्लाय नार्जारिनि गेजेरजोंहाय नोंथांमोना मिथिनो मोनगोन खोनासंलांदो। बेनि सिगांनो आङो सासे बिनानाव बिथाङा बबेनिफ्राय फैदों बिनि मुङा मा आरो बबेयाव थायो मा मावो बिनि सोमोन्दैबो आं नोंथांमोननो दिन्थिनानै होलांनोसै जोबजासे नायलांब्लानो जाबाय। मा होनदों फामि सना बबेनिफ्राय फैदों? आङो बहानिफ्राय मा होनो माइसुरनिफ्राय फैदों। माइसुरावलाय माथो खालामो? माइसुराव जुइस मास्टाराव मावोमोन आं। ए जुइसआवहाय बांद्राय खामानि मोनबाय नालाय आं सेलारिखौ फसायाखै आरो बेनिफ्राय आं एरायबोबाय ओमफ्राय बोसोरसो जाबाय आं न'आवसो थांबाय बायदिसिना अमा जाहैनोसै गामिनि बायदि जायाना जोंनि बायदि जाया गोथावफोरा टेस्टआ आलदा जायो। औ थांनानैसो नोंथांमोननोबो थफ्ला लानानै लाबोनायसै। दे मोजां दे। ओमफ्राय माइसुराव बेसेबां जाखो थांनानै? माइसुराव आं बारा गोबाव जाबायमोन मास मोनब्रै बारबायमोन एसे। ए मास मोनबाखौ हमदो मास मोनबा जाबायमोन। ओमफ्राय केरेलायावहाय बोसोरनै मावदों आङो। ए बोसोरथामानो जाबाय आङो। ओमफ्राय बोसोरथामनि गेजेराव आं खनसे न'आव थांबाय आरो न'आव थांनानै दा फैफिनबाय आङो। ओमफ्राय आं थांबावसिगोनसो थांनानैहाय आं 1 थारिखफ्राव गाखोनायनि आरो टारगेटआ आगस्ट'नि 5 थारिख बिदिफोरावहाय टिकेट नायनानै गाखोनोसै। गामिनिफ्राय फैफिनगोन आरो ना? औ गाबोननि होन्दोंमोन ओमफ्राय न' खाथिनिबो थांनो होन्दोंना। बोरैबाला सुनिबारसो जानोसै नामाथाय बैयो थांनोला। बै थाङाला गाबोननो जागोन आरो। मोजां दे। दे होनलाय औ मोजां दे नै जोंबो बे सिस्टारा चिरां जिल्लानि ना चिरां फाथाबारि ना दा माइसुराव थायो जाहैदों माइसुराव खामानि मावो बेफोरबायदिनो मोजाङै मावनानै जायोब्ला मोजां। बेंगलर सिटिनि सिङाव थानाय रामुथि नोगोर होननायाव बेयाव फैनायावहाय आङो ओरैबायदि जोंनि बर' आइजोफोर लोगो मोनदों आर्बान कम्पानियाव मावनानैहाय गोबां रां आरजिनाय। बहाय बिथांमोननियाव सोंनानैनो नोंथांमोननो फोरमायसिगोन। दा नोंथांमोना बिथांजोमोननि खुगानिफ्रायनो खोनासंदो आङो बिथांमोननियावहाय सोंनानै लानोसै। दा गावबा गावनि नामफोरखौहाय एसे खोन्थाहरदो। आंनि नामा अनसुमै, आंनि नामा जया, आंनि नामा जादु बसुमतारी। गामिया चिरां थास'बारि। आंना गफुरमोन ओमफ्राय दा आं चिराङाव हाबा जाफैबाय चिरां फाथाबारि। जोंनिया फालुफुर रैसुमै जुलि ओमफ्राय गामिया डिस्ट्रिक्टआ सनितपुर। नोंथांमोना खोनाबाय जानो हागौ। आङो बिथांमोनाव सोंनानै लानोसै बिथांमोना बे कम्पानियाव मावनानैहाय बेसेबां रां आरजिनो हायो मासावहाय। नोंथांमोनाथ' दा आर्बान कम्पानि बिराद गिदिर कम्पानियाव मावो। दा नोंथांमोना बेसेबां रां आरजिनो हायो बेयाव मावनानै? सिगांलाय जों मोजां मावोमोन बे लकडाउननिफ्रायनो एसे माबा जाबाय डाउन जाबाय बिजनेसा। ओमफ्राय बिदिनो जानानै दा कम्पानियाव बिराद रुल्सफोरखौ सोलायगासिनो। दा बे सोलायनायाव एसे जोंहा स्ल' माबा जादों आरो ना डाउन जादों आरो। सिगांनि समावहाय बेसेबांसो आरजिनो हायोमोन मासाव? सिगांलाय जोङो 70-80 खामायनो हायोमोन मासाव। औ जोंना आर्बान कम्पानि नालाय सिगां आर्बान क्लाबमोन। आर्बान क्लाबनिफ्राय दासो कम्पानि जानायनिफ्राय सोब खामानिबो मोनजोबो बेयावहाय क्लिनिंनिफ्राय लानानै मेकआपनिफ्राय लानानै गासिबो बिउटि सार्भिस गासिबो दंजोबो नालाय। ओमफ्राय दा बे कम्पानि जानायनिफ्राय जोबोद माने मा होनो खामानिया जोंना दायो रुल्सआ गोदान मोननायखाय डाउन जादों आरो। ओमफ्राय दा जोङो 30-40ल' बिदि दोननो हायो आरो। नोंथांमोना खोनाखाबाय बिथांजोंनि खुगानिफ्रायनो दा बिजनेसा एसे डाउन जानानै दङ। ओमफ्राय आं मोनसे सोंनो गोसो जाबावदों बेयावहाय जोंथ' आर्बान कम्पानि बिराद गिदिर कम्पानि होननानैहाय मिथिनो मोनो बियो एप्सनि गेजेरजों जायोना? औ मबाइलावनो थागोन बिनि एपआ। बे एपजोंनो जोङो बुकिंखौ एक्सेप्ट खालामनांगौ ओमफ्राय थांनानै मावहैनांगौ। गावनिनो खरसा बाइकनि थावनि थांलाय फैलाय गासिबो गावनि जाजोबो आरो। ओमफ्राय दा नोंथांमोनाथ' बेयावहाय फेमिलि थायो गासिबो फेमिलि गोजा। बेयाव
जानाय लोंनाय रुम भारा खरस गारनानैहाय बेसेबांसो आखायाव लाखिनो हायो जोङो दा जों आर्बान कम्पानियाव मावनानै बेयावहाय आर्निंआ देखायो 80-90 देखायो मालाबा 1 लाखसिम देखायो आर्निंआ खिन्थु जोंनि बेयाव मोनसे गावनि व्यक्ति मोनसे फिसा पार्लार बायदि आरोना खुलिनानै दोननाय बायदि बेयावहाय जोङो प्रडाक्टबो बायनांगौ गावनिनो सोब सार्भिसनि प्रडाक्ट किटफ्रा गावनि जाजोबनांगौ थांनाय फैनायनि थाव खरसा जोंनि जाजोबनांगौ दा बेयावहाय रुम भारा बे प्रडाक्ट बायनाय गासै बायखांजोबनानै आग्लायनाया जोंनावहाय 30-35 बिदि थागोन आरो माने बे खामानि मावनो थाङोब्ला बै कास्टमारनाव इउज खालामनाय थाव बायदिसिनाफ्रा नोंनि जाजोबनांगौ औ बे आंनि गोजा आरो जोंनि जाजोबनांगौ मानो होनबा बे जोंनि मोनसे पार्लार खुलिना दोननाय आंनि व्यक्ति बायदि आरो जों दा बे कम्पानिनि पार्टनार आरो जोङो नोंथांमोना खोनाखाबाय जानो हागौ दा बिथांजोंना माबायदि फैसा खामायनो हायो गरसि बेगर 4,000सो देनांगौ आरो Tayo meron? ओमफ्राय नामा बियो बोरमा बेदर नैबे Lasin dong. एसे गोजौ खालाम दाउ बेदर जोंना ओइ दैमानि मानि गोजौ खालामलै नोङो Oi, Mas. सेल्फिया मोजां ना ग्रिन दैमानि सालाद मानि गोजौआ सेल्फिया मोजां Problem apa pula? Không làm nó không mắc rồi. คนทำคนเป็นลามันจ่าเลยอ่ะ उन्दैयाव नायोब्लालाय माथो जानो हाबावनाय लुबैयो ayo Oh guys, दा थांलायनोसै बे बिदाय लानायसै बियो बेंगलराव फैदोंमोन माइसरनिफ्राय दा मा थांखि फैयामोन गावसोर थांखिया बेनो खामानिखौ बांद्राय हेरेसमेन्ट मोनद्रायबाय मावनो हायि बायदि मोनबाय लोगो मोनदेरनायखाय बेनिखायनो बानानै गारनानै खारबोनाय जाबाय जोबोद गोसोआ गोग्गानाय मोनो गावखौनो दुगानो दे दे हामबायसै नै दे औ बिदाय लाबाय ओंखारलांनायसै